वीडियो को तलानी बगै तै मुख चैनल सब्सक्राइब खाइर दे तै सब्सक्राइब खाइमिनि लगे ऑल निगाना नि बेल बटन हाइन है क्लिक खाइर दे तामनि हिनमला आं वीडियो को तल अपलोड खाइमिनि लगे ने मोबाइल नोटिफिकेशन जतन हामबाय तै जतन खुलुमखा तिनिंखा इंग्रेजीनि बिसिके ताल हैप्पी न्यू ईयर 2023 तिनिंखा 1 जनवरी 2023 कक्ति साल तिनी साल अंके आंबो आनी सब्सक्राइबर संगनो तिनी बिसिके तालनि साल निरन गिफ्ट अवे रवानि बागै आं फाइखा आनी रो कमेन्ट खाइ वीडियो सब फाइखा कमेन्ट खाइबे नायरक तुमिक्से नि फाइसिक टिभि गिफ्ट अवे रदि सफाइबा आंबो जागा जागा थाइरो चिनि तिप्रा सारगो बिसिके तालनि साल अंके चिनि बिखरा गरै नखंनि काहामके मासाया मासुया अमहाय बरगनो सुबाबुइ तंगाय माबा हानि आं बनो नगुइन तिनि आनि तुमिक चैनल नि फाइसिं तैबो आनि सब्सक्राइबर रनो आंबो गिफ्ट अवे रवानि बागै फेका गिफ्ट अवे खा दाखुताय बगसं तमांनाय ताक तो जतन जों जागा जागा वनों चिनि जतन जानजा यागन मोबाइल यूज खाइतंग हानि बागैनो बननो आं मोबाइल रिचार्ज खाइरनाय हे 1 माननि बागै फ्री रवानि बागै आं बखाव खाखावै फाइगा ताकुताय बक्सं निरक जे फासिनो तैतंदे एयरटेल बीएसएनएल वोडाफोन जियो जे फानो तैतंदे बना आं 1 माननि बागै रिचार्ज फ्री खाइरनाय कनै सोबा बनो मानाय आं ताबक सानाय बाइके बनो मोबाइल फ्री रिचार्ज 1 बागै मानाय बंखा निरक तब और वीडियो नुक तमाओ निरक कमेंट खाइर दी निरन कमेंट बाहाय तंग दारा का हमदे तंग ताको एबिसाद नि वीडियो नाय थगो तिमसने वीडियो नाय हाकेफन निरक कमेंट खाइर दी कमेंट बेड कमेंट नखा आं एक्सेप्ट खाया कहम कमेंट नसा एक्सेप्ट फाइदे के कैसे कक जे आनी सब्सक्राइब थारजाक आनी चैनल ने बनो कैसे से आं गिफ्ट अवे रनाय ते सब्सक्राइब खायावै हाय वीडियो नाय तंग के बनो आं रया हायनि बागै निरक ताउफन आनी तुमिक चैनल न सब्सक्राइब खाइना जाया खंख निरक सब्सक्राइब लग खाइ दी ते सब्सक्राइब खाइमने लग ऑल निगाना बेल बटन बो क्लिक खाइ तामनि हमले जे प्रपर आं वीडियो को ताल अम हाय दाखे निरनो नोटिफिकेशन सगैनै ते बिसाय वीडियो को ताल नायमन हायनि बागै ताखुताय बक्सं तिनिनि बिसिके तालनि साल अंके आं निरनो गिफ्ट अवे रसिनाय आं फाइले हा कनै जरातै जे उनार उनाय रनो आं कनै जरातै रनाय कताखौ सं र खाता को बायदि आं बुनिनि सब्सक्राइबर ब्ले तानना आने रया बहाय रखा ताखा का बायदि खेलाव फन आस कबांमा टीम थंनायबो कनैसि फर्स्ट सेकेंड अंगो चैंपियन ते रानर संग हायनि बागै बनो वान सगैनो निरबो माखा का बायने ताखौ बसं दाइति निर कमेंट खाइर जादि निरन कमेंट कबां को सफाइला हांके आं और ननो कमेंट पिकअप बायखे र निरन आं जे उनार रनो उनायरनो आं रिचार्ज खाइरनाय इनके ताकुताय बक्सं जतन ताबक निर आनि वीडियो नुक तंग लग न शेयर खाइर बजादि निरनि फ्रेंड थं निरनि बायासारिं थं हानि बागै निरन ताखौ बखं थं जत आनि तुमिक चैनल नि वीडियो नाय तंगनाय निरक जतन शेयर खाइर बजानि बागै कजं ताकुताय बक्सं जतन मोबाइल रिचार्ज खाइना नों काइसे दे मोबाइल रिचार्ज खाइर मा हायका हजाबायदि दिनैनि बिसिके तालनि साल अंके आं आनि खाका हामबाय आं किसाफन जे आं सुक माजार तैचो बानाय आं वीडियो खाइजामासिं के ताकुताय बक्सं आनि बागै निर दाइति कमेंट खाइर दे आनि वीडियो और ताक नुक तमने लगन निर कमेंट खाइर दे और कमेंट आं कबां को सकाइल प्रो नों और ननो कमेंट पिकअप बायखे फर्स्ट सेकेंड आं रिचार्ज खाइरनाय रिचार्ज संखा 1 माननि बागै मोबाइल रिचार्ज फ्री खाइरनाय निरक जार यूज खाइमनि एयरटेल वोडाफोन जियो फानों तंबनो आं 1 मान बागै रिचार्ज खाइनके दाइतिनो निरक कमेंट खाइदि निरन कमेंट आं नायसिं तंगो वेट खाइ तंगो दाइति निरक नना आं मोबाइल रिचार्ज खाइने जेफोर निरक खसाल बोमंग परखनो आं निरन फोन खाइबै निरन कक आं कक सालायमनि बनबो आं वीडियो अपलोड खाइने हायनि बागै ते से निरन दिनै बिसिके ताल 2020 नि 3 नि बिसिके ताल नि साल नि सिमि निर काहाम क्रम खे थांनाय बिसिनि हायके जतन नि जानजा फेमिलि वन मातंलाय हनै अरन आनि वीडियो न मथाखा जतन हामबाय ते जतन खुलुमखा।